हेलौ लोगोफोर, दिनैबो आं दोंसे खन्थाइ सुजुलायबाय नोंथांमोननि थाखाय। खोनासंदोलाय गोदान खन्थाइ। खन्थाइनि मुङा आइनि बोसोन। खननोसै। आइनि बोसोन। नै फिसाफोर, नोंसोरखौ आं मोनसे गोसोजोंनो खांबाय बाबाय। नोंसोर देरबोला गोरों गोरा जानानै जों बिमा बिफाखौ सिबिगोन अनगोन। गावनि बिब' बिनानावखौ सिबिगोन अनगोन। मिजिं थिबाय नोंसोर फिसाफोरखौनो हारि आरो हादोरखौ गोसो गोथारै सिबिलांगोन होननानै। दानांलाय दाखमलाय बिदा फंबाय, रावबो नङा नोंनिनो बिदा, रावबो नङा नोंनिनो फंबाय। संसारखौ जागोन गंसे बिथायावनो। नोंसोरखौ नांलायनाय नुब्ला, नोंसोरखौ बुलायनाय नुब्ला सहायनो हाया बिमानि गोसोआ। गाबखोमायो आं सिरि सिरि। नै फिसाफोर, हनै नायहर जेरैथिंबो खोमसि गिथाव अरनबारि दङ बेवहाय। गोबां मोसा लख्रा बिस गोनां जिबसाफोर दङ बेवहाय। मोदाय दावदाय भुत प्रेत। नै फिसाफोर, नागार नागार जौ जुवा गाज्रि आखुफोर। हनै नोंनि थैखौ थाम्फैया लोथो लोथो लोंनानै बिरलांबाय। दाहो दाहो नोंनि थैखौ रावनोबो दालोंहो। आय' फिसाफोर, बे नोगोरा नोंनि नोम्फानि, बे रायजोआ नोंनि नोम्फानि। खबरदार खबरदार सोरबा सुथुरा सेनानै लाफैगोन। सिखात सिखात गोदो गोदो दाउन्दु दाउन्दु। बिदा फंबाय गोरोबलायनानै सुथुरखौ फेजेनदो। बिमानि गोसोखौ गोजोन होदो। बिब' बिनानाव बिदा फंबाय आखाइ हमलायनानै संसारखौ जालांदो। गोजोन